गिबियाव जोंनि UPPL दोलोनि आफादगिरि आरो जोंनि गोजौ थाखोनि दैदेनगिरि बिथांमोनखौ हामबाय होनदों, कोर कमिटिखौ हामबाय होनदों। जोंनि गेजेराव गासैखौबो बिजिरलायनायनि गेजेरजों आंखौ 19 नं सिदली बियाबनिफ्राय बिजाथि महरै सायख'नायनि थाखाय आरो आं दिनै बिथांमोनखौ धन्यबाद होनायजों लोगोसे BTC आव थानाय 35 लाख जोंनि जा BTR बाखि भारतीय नागरिकजों लोगोसे नैबे जोंनि 19 नं सिदली बियाबाव 2,17,000 जोंनि भटार्सफोर दङ। आं जोंनि UPPL दोलोनि जानानै आंनि जानानै गुरैयै साफ्रोमबो भटार्सफोरनिसिम गुरैयै खावलायगोन जेन जोंनि आसामनि जौगानायनि थाखाय आरो आसाम एसेम्बलियाव थांनानै BTC हालामनि आरो नैबे 19 नं सिदली बियाबनि जानानै जौगाथायनि जा बिहननाय बे बिहननायखौ लाबोनो हायो बेखौनो आं रायजो राजाफोरनि खाथिसिम खावलायगोन जेन बिथांमोननि आशीर्बादा थागोन आरो बे आशीर्बादनि गेजेरजों बिहननायखौ लाबोनो हागोन होननानै। NDP हिसाबै नोंथाङा सासे बिजाथि महरै गसंनो हाबाय, जेनेबा UPPL दोलोआ फोसावबाय, रायजो राजानि बाथ्रानिफ्राय NDP नि जे समस्या बेखौ नोंथाङा माबायदि मावलांनो? थांनाय BTC सरकाराव BTR सरकारा मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 50निख्रुइबो बांसिन मानसिखौ जोङो जेलनिफ्राय जोंनि एक्स NDP जोंनि दैदेनगिरिफोरखौ जों बख'नो हादों आरो गोबां खामानिखौ जोङो मावलांदों। गासैबो हा हुनि जेंनाफोरखौ जों फोजोबनो नाजादोंमोन। नाथाय दिनै NDP नि सासे सोद्रोमा जानानै आं दिनै बावहाय बे बाथ्राखौ बुंनो नागिराखै। आं सासे बर'लेण्डनि मा होनो सिटिजेन जानानैसो आं बाथ्राखौ बुंनो नागिरदों जे जोंनि NDP आ बर'लेण्डआवहाय जौगाथाय लाबोनायनि थाखाय हारि राव हारिमु गायसननायनि थाखाय गासैबो जाथि जनगोष्ठीखौ बजबनानै UPPL नि गेजेरजों जौगानायनि जा खामानि मावदोंमोन बे खामानिखौ मावफुंहोनो थाखाय दिनै जोंनि पार्टिया आंखौ बिजाथि महरै सायख'दों आरो बे खामानिखौ आं आसाम एसेम्बलियाव थांनानै मावहैनो नाजागोन आरो नाजानायजों लोगोसे जौगाथायजों लोगोसे जोंनि बे हालामखौ माबोरै सोलोंथाइ बिथिङाव मुलुगनि गेजेराव जौसिन थाखोआव लांनो हायो बेखौबो जों नाजागोन। सार माब्लानिफ्राय रायजो राजानि खाथियाव थांगोन नोंथाङा? ओरैनो जों पार्टि हिसाबै गोबाव समनिफ्रायनो मावगासिनो दङ। दिनै बिजाथि डिक्लेयार होबाय हिसाबै बिजाथि महरै आं दानिफ्रायनो ओंखारबाय होननानै बुंनो हायो। मानोना आं दहायसिमाव दा जाखिनि खामानि मावदों बे पार्टिनिमोन, दा बिजाथि महरै आं ओंखारनायनि लामा लागोन। रायजो राजाफ्रा UPPL दोलोखौ बिनिखायनो भट होनांगौ। BTC आव UPPL आल' आसामाव UPPL आल' मोनसे दोलो जे 26टा जाथि जनगोष्ठीखौ लानानै दिनै सान्थि गायसननो हादों। 26टा जाथि जनगोष्ठीखौ लानानै बर'लेण्डनि जेंनाफोरखौ सुफुंनो थाखाय जोङो लामा लानो हादों। दा 26टा जाथि जनगोष्ठीखौ लानानै जोङो UPPL दोलोआ BTC आव खामानि मावनो हानाय बायदियै 140निख्रुइबो बांसिन जाथि जनगोष्ठीखौ लानानै UPPL दोलोआ आसामावबो खामानि मावनो हाहैगोन आरो बेखौ जोङो फोथायनाय दङ आरो बेनि थाखायनो रायजो राजाफ्रा सान्थि जौगाथाय आरो खौसेथिनि थाखाय जोंखौ हेफाजाब खालामगोन होननानै जोंहा फोथायनाय दं। बिजाथिनि जे टिकेट बेखौ लानानै दोलो बास्लायनाय जों नुदों। बियो स्वाभाबिक, मानसि हिसाबै मोननो लुबैनाया बयहाबो थायो आरो गावनि मिजिङा जाफुङाब्ला बोराबनाय बेरेदनाय बियो थाखायो। खिन्थु बियो दान्दिसेनि थाखाय, नाथाय पार्टिनि ग्रेटार इन्टारेस्ट, हारिनि ग्रेटार इन्टारेस्ट, सान्थिनि ग्रेटार इन्टारेस्ट, जौगाथायनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय बेफोरो गेदेर खोथा नङा। साननैसो उनावनो गासैबो गोरोबलांजोबगोन।